Hello everyone, welcome back again. नोंथांमोनखौ फिन खनसेबारनि गोदान भिडिअ बानायनाय थाबावबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दायो मोनाबाय आरोना मोनाबाय माने मा होनोमोनलाय आं बेलासिबाय आरो ओमफ्रायसो आङो दायो एक्सप'आव थांनो नागिरदों एक्सप' जादों नालाय बाजार खाथियावहाय बेवहाय थांनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो ओमफ्राय गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोया मानो होनोब्ला आं लोमजानानै दंमोन दासो एसे मोजां मोनदों आरो लोमजाबाथ' नों सुखुवाना माबानो ओमफ्राय दा एसे मोजां मोनबाय बेखायनो आं भिडिअ लाबोबाय आरोना ओमफ्राय भिडिअखौ दैलि होनो हायाब्लाबो गोबावजोंब्लाबो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय लोगोफोर दायो आंनि भिडिअखौ नायलांदो बबाव बेरायफैदों नै थैगोनसो आयौ बेयाव फट' खेबनो मोजां नै फट' खेबनांगौ बाहाय दख'ना दख'नाखौ मैया बेयाव लांफैबासोमोन होनदो जोमग्रा नायनायसै नामा आंनिजों मिलायनाय दख'ना जोमग्रा ब्लाउसबो ओरैजोबो नै नैबे जोमग्राया मोजांबावसो गोमो खालारनि ना आर'नाइसो आयौ जि साइज बेयाव दख'ना जोब्बेजों नै जोमग्राया एसे मिलायगोन नैबिलाय नै बेबो बेबो मिलायगोन आं मैया दख'ना लादों नालाय बेजों जोमग्रा नायनांगौ गासिबो दख'नाजों ओरैजाय बेग दङ बेग आलदासो बेयो माबानि नागाफोरनिसो होनदोंहाय बे प्रग्राम जायो खोमा प्रग्राम जायोदां होनदों ओरैजाय दख'ना जोब गासिबो बेगफोर लानांसिगोन बेग नै गस्लाया कट माबाजों गाननो मोजां दख'नाफोरखौ कटसो बेगा नै बियो रायदोंनि सेन्देलाबो रायदोंनि होननायसो नै सेन्देला फिसा रेजें जागोन खोमा बे मा सौग्रावला बायोबाल नोंलाय उन्दैफोरनि गस्लाया नै उन्दैफोरनि गस्लाया होनदां गस्लाया व्हाइट कालारनियासो माबागोन बाला दं खोमा नागाफोरनिखौसो लानानै थांसै नामा गोदानसोमोन नालाय नोंथारालाय मा गानबाय नागाफोरनिखौसो लांसै नामा जोमग्राया बेयावलाय मा दं काटपेटसो बियो रायदोंनि बेग नैबेयाव माबानि नागाफोरनि राभाफोरनि गुदुं गुदुं जाबावोसो बिसिना माने बेयाव फुथुला माबा माबि दङ
बे दख'ना खालायलायनाय ना मानि गस्लाया मोजांबावसोहाय सेन्देलालाय सेन्देलालाय होनदां सेन्देला गोराथारना बे बर' रोङाहाय खुन्दुंनि हेबनाय सागोनदां बर'नि बेलाय बेगानो माबा अबेबा थांनायाव लाग्रा बायदि जोबसो सनायालाय सनाया नै मुजाया थख्ल' थख्ल'नो राभाफोरनिसो नै जेखाइखौ लांसै नामा होनदां थख्लुख्लु जेखाइया थख्लुख्लु होनदां नैबे बेगखौसो नै बिदिखौसो लांजाबावगौसोलै बियो दाम लाथारगोनदांलै ओरैलाय जोमग्राया गस्लायानो मोजांथारबावसो नै मुजा लानो नामा मुजा गासिबो जिफोर गोजाजोब ओरैजाय राभाफोरनि जोबसो जि गोजाजोबहाय ओइ मोजांलायबावसो नै पार्पल कालारा पार्पल कालारा बिदिनो साबोसो खालि ड्रेसफोरल' ना ड्रेसफोरल' इयाव ड्रेसफोरल' होनदां सारि ना मा जाखोथाय हरैनिखौ गारबोबायना ब्लाउसखौ नायनोसै नामा ब्लाउसआ दख'नाजों मिलायनो नैबे ओरैनोसोना सिम्पोलसोना बे बेबायदियालाय बेसेबां जाखो बेसेबां नायनांगौसो गस्लाफोरल' गासिबो फैदो टक्लु नालाय फिसा फानग्राफ्रा जोमग्राया नैबे मोजांबावसो नायदों औ ओरैनो नायदों दाम गोसाथारहाय नैबे मोजांबावसो नै ए बे मानसिखौ आन्दायबावदोंसो आङो स्कुटि माबाग्रासो अफायबा नुनाय मोनदों हा स्कुटियाव माबाग्रा स्कुटि फानग्रा आर'नाइखौनो जोमग्रा बायदि नुजोबो
बेयाव बारायावसो फट' खेबनांसिगोन बेयाव गैया जेबो गैया बेयाव जा गोमो मोस नुलाजोब्बाय नोंदां एक्सप' फैदों गासिबो गाननाय जोमनायसो दाम गोसा गोसाथार बेयाव फट' लानांसिगोन उनथिंजायसो मोजां नुयो केमेराया सिगांथिं मोजां नुला उनथिंजाय मोजां नुयो होनदां ओरैजाय माबाजोबसो गासिबो टिबोल बानायनाय नैबेखौ जानांसिगोन खोथानांसिगोन दा आसार बानायदोंनो आंहा माखौबा स्पसालाबायोलै माबा दोनग्रा लांसै नामा होनदो बेगा लानो मोजांथ' बेगफ्रा हौवानि खाबालाय मारै साहा लोंजानांगौब्रा आइनाया नै आइनाया itu ki jewelry box oh sona baisina doनग्रा jewelry box नो नै हाथाय मानसिखाया दंफांनि गोजाजोब नैबे क्लिप कितना है 150 का है 150 का नो नै साबि केसायावबो दं बेगा मोजां नुदों चलो आजा खादायालाय खादाफोरखौ नाङालै आंना दंखाजोबो टेबोलफ्रालाय थैथखौ बायनो हायो नोङो नै बिदिखौ कितना है प्राइस আছে নাকি वाह कितना ज़्यादा 100 रुपीस का कठिना सोजायो इसोबो सनिया नै बेयाव गैला ओरै स्टेजसो बिथिंजाय गैला होनदां सेराव माबायदि जिरायगोन Upan ayo gelis aja. Oh, foto खेबनो मोजां जागोन नै बेवहायबो. नै सिङाव हाबफैबाय जोङो फट' खेबनो. Ilai. Mami लिरनाय दङ आरोना बेवहाय. जोङो बाजार खाथियाव आरोना ओमफ्राय रन बक्सखौ खाथियाव लोगोफोर फैनोबा फैनो हागोन बयबो आंबो र' ब्रेकआउट माबाखौ खोन्थानि ओरैजाय रन बक्सखौ थांग्रा लामा ओरैजाय बाजार थांग्रा लामा बाजार खाथियाव
स्कुटिया नै दायो थांनोसै ओमफ्राय नै गाइस ओमफ्राय आङो एक्सपो जि दाम गोसाथारना नोंथांमोनाथ' भिडिअ नुखाबाय बेनिखायनो आङो बिसालाव हाबनानैसो नैबेखौ जानानै जि मोजां मोनदों आरोखि मिस्टाराबो जाजोब्बाय बेखौ मोननै पेकेट जाजोब्बाय आरो ओमफ्राय आरो दा बेखौ लाबोबावबाय गाइखेरजों जाग्रा आरोना ओमफ्राय बे सिनि लाबोबाय सिनिया जाहैबाय बावहाय 1 केजियावहाय 65 मोन आरोना ओमफ्राय बेखौ 54 आव मोनदों ओमफ्राय नैबेयो जाहैबाय नै बेयो जाहैबाय 89 आवहाय बेखौ मोनसे फ्रि मोनखादों आरोना ओमफ्राय नैबेयो मोननैजों 69 आरोना मुजा लाबोदों बेहा गोसोमखौ गानदोंसै ओमफ्राय आंहा नैखौ गानसै आरोना ओमफ्राय नै बेगा बेफोरखौथ' ओरैनो बायबा बेगा जि दाम लायोना ओमफ्रायसो गुफुर कालारनिखौ आं लानो लुगैदोंमोन खिन्थु नै बिदि हरग्राल' दङना बिदि हरग्राल' दङखायनो आङो लाबोआसै आरोना ओमफ्राय मानोना बे बायसान्सनि जयोब्ला माने नैबेखौ ओरै हमनानै लानो हानाय बायदि ओंखायनो आङो बेखौसो लाबोबाय आरोना हवाइटआ मोजांमोन ओमफ्राय हवाइटआबो फुल हवाइटमोन आरो ओमफ्राय आङो दख'ना गोमो ओमफ्राय लाबोदों नालाय मैयाहाय बिदिनो फर्मालनि दख'ना लाबोदों नालाय आङो ओमफ्राय बेजोंनो मिलायगोन साननानै हवाइटखौ लाबोनो सानदोंमोन नाथाय हवाइटखौ लाबोसै बेयावबो हवाइट दं आरोना स' मिलायाबाबो माबागोन आरो से साइज नुगोन आरो बेयाव 199 ओरैनोबाथ' बेखौ 300 400 होनलाबायो बाजारावथ' ओमफ्राय बेखौ आं बिसालाव 199 नि लाबोबाय स' आंनि दख'नाखौबो खोन्थानोसै आं दख'नाखौ मैया बायदों आरो नै दख'नाया बेनो आरोना जोबोद मोजां दख'नाया रिमोनलाबायाबो बेसर कालारनि नैले माथो दख'नाया बे जाहैबाय गोमो नङा आरोना बेसर कालारसो बेयो नै गाइस नोंथांमोना नुखाबाय गोमो नङा आरो गोमोथार नङा बेयो बेसर कालार ओमफ्राय पार्पल कालारखौ मोजां मोनदोंमोन आङो ओमफ्राय पार्पल कालारानो गैलामोन आरो ओमफ्राय बेखौ सेकआव लायोब्ला 2,500 थाङो ओमफ्राय आङो सेक लाबोआखै आरोना बेयो सिंगेलाव 1600 आरोना बे स' जोबोद मोजां गाननोबो मोजां जागोन ओमफ्राय आं दाबो गानाखै मोनसे स्पेशेल डे दङ बेयावसो गानगोन आं बेखौ स' बेखौ सुनांगोन ना मागोनथाय सुनानै गाननांसिगोन आरोना स' गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरो बेयावनो आङो एन्ड खालामनाय जासिगोन